তিনি চিনি বরম গনাং এমডিসি মোশন তৈ ফেমিনি উপর চিনি অনারেবল এমডিসি ইএম রক যে কক সামানি ডিসকাশন খাইমানি ব্লাই ওয়ান সোজানি কক ব্লাই নাংমানি কক जों कायसा हाई लेवल कमिटी फर्म खायबै हायनो जों रेजुलेशन खायनायनि बागै चेष्टा खालामनाय जोंनि अनारेबल चेयारमेन नि बिसिटिनो कमिटी कायसा फर्म खायरो खायनके जानाय जों गोबां माने न'आव हाय 2010 राव आंबो नुखा दिनै जोंनि बरम गोनां एमडिसि जे मोशन तै फेमिनि सारा त्रिपुराओ न हाय तुकी ताका प्रॉब्लम नुक जागै फाय साइमा खा अरनि बिसिंकै 3500 भोटार सुदु ताबो बनि दन विलास बाय फटे गाय मोजागो सिमिनो आगे एडीसी विलेज कमिटी नि इलेक्टोरल भोटार तंगानि या ताबो ग्राम पंचायत इलेक्शन नै नै आरो जागा इनक्लूड मै थांखा जे अमतो ब्लैक के दुर्भाग्य तानी के लास्ट टाइम एडीसी को बुदो ताबो पंचायत इलेक्शन के हायने हाय पंचायत इलेक्शन बोर्ड ऑफिस नै जे पर एक्चुअल पर नि रेसिडेंट हनै रंजा सिनाय ना एडीसी नि रंजा नाय ना जेनेरेल हनै रंजा नाय अमजों राज्य सरकार बाय टक सालायै दायित्वनि सलुशन खायनाय नांगौ लास्ट टाइम आंनुखा 2010 चिन बरम गोनां एमडीसी सम्राट जमातेनि आमसायो गांखिरा हनै दं आ जागानि 2010 हंके बुधबा साफ्रो 2010 बुधबा साफ्रो गांखिरा ओ बने एडीसी ओ बोदोमन किंतु बने परे ग्राम पंचायत जेफ्रो इलेक्शन का आफ्रो हंके पूरा पारा कायसा ओ ग्राम पंचायत ओ दुलजाखा हंके आफ्रो ऑल पार्टी मीटिंग ओ बुंजागो हानिबान आं ओ जराव थांमनि नौखा बरनि पारानो एडीसी को तंगनि आर थांबायमनि इनकां आफ्रोबो लग लगे डीएम बाय कक सालायबै थं इलेक्टोरल कार्य जखा जे अमन आइदि लास्ट 2010 इलेक्शन प्रति एडीसी को बुदो बाहाके ताबो और जागा ग्राम पंचायत बरनि बुंका अमन दायति रिमूव खायदि हाय ने हवै आफ्रो ब रिमूव खायदो बायका जे अमन हायके गोबांमा अमर गरबो गतना तंगो निनि सान्द्रि बाजाराव गतना तंगो नरनि कयेकटा पार्ट किछा किछानो जों हयतो माने सावै माया जे बर पारा कायसेनि बर थाङै थांखा जों नर्मेली पारानि बर क्लेम खाया के जों सायमाया हानिबाङै जों अम जत मिलियै कायसा अरनि बिसिं कमिटी खाजानाय थों जोंनि चेयारमेन सारनो खायरो खांखे जानाय जों अरनि हाउस नि जत मेम्बर नि बिसिंति खावै कायसा बिजे थाङै इमिडिएटली तानि के इलेक्शन पंचायत इलेक्शन समबत तानि मास पाइखा खाय केबा प्रथम सप्ताह नि डिक्लेयर मै थाङनि सम्भावना दङ जे जों अम इमिडिएटली एक्शन नालायनायनि नांनाय जे कमिटी अंगै खावै जों इमिडिएट बनो पार्टिकुलर जे ताबक जे सीमा नफरनि एड्रेस अमनो ताबक अरनि रिमूव खायदि हाय हनैफोरनो मासालायग्राने परबर्ती काल जाते अम हायनि आनातै अम गोसों मासालायनाय जे आसन नोंथों जतन हामबाय।